मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय बारेंगाबारियाव गोदानै बेखेवदों बिरगोस्रि जंगल मुंनि मोनसे रिजर्ट। बाक्सा जिल्लानि मैनामाथा फोथारनि पद्मा खेरखातारि आरो महेश्वर बसुमतारिया दिनै बारेंगाबारियाव गोदानै लुफुंनाय बिरगोस्रि जंगल रिजर्टखौ बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारिया बाहागो लायो। मख'नो गोनांदि मानास हाग्रामानि साखाथियाव गोदानै फसंनाय दिनैनि बिरगोस्रि जंगल रिजर्टखौ बेखेवनाय हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा नुजाथिदों। लोगोसेनो रिजर्ट बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बर'नि हारिमु दिन्थिफुंनायखौ नायनायजों लोगोसे दावबायारिफ्रा हाग्रामानि समायना मिथिंगाखौबो नुनानै गोजोननाय मोन्दों होननानै पद्मा खेरखातारि आरो महेश्वर बसुमतारिया फोरमायदों। बिरगोस्रि जंगल रिजर्ट बेखेवनायनि सायाव जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि लानाय एक्सक्लुसिभआव मा फोरमायदों फै मिथिना लानि। बे समाव दंफैयो आङो मानास माहारिनि साखाथियाव थानाय बारेंगाबारियाव मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङानो जाबाय माहारियारि साखाथियाव थानाय मोनसे गोदानै दिनैहाय बेखेवबाय मोनसे बिरगोस्रि जंगल रिसर्ट। बे बिरगोस्रि जंगल रिसर्टनि गुवारै जों मिथिनो लागोन बिथांमोनाव दिनै बिरगोस्रि जंगल रिसर्टआव मा मोननो हागोन आरो माबायदि फेसिलिटि बिथांमोना होनो हागोन बिनि सायाव जोङो माखासे गुवारै बिथांनाव जों मिथिनो लागोन। दिनैथ' बेयाव जोंहा गोदानै मानास रेस्टुरेन्ट बेखेवगोन। ओमफ्राय बेयाव दिनै अपेनिं खालामगोन। अपेनिं खालामनायजों लोगोसे दिनैहाय बेवहाय जानाय लोंनायबो बानायदों। बिदिनो गासिखौबो मोनजोबगोन, अमानिफ्राय दाउनिफ्राय नानिफ्राय आरो जि जानो गोसो लकेल मैगं बेखौ गासिखौबो मोनजोबनो हागोन बेयावहाय। थाग्राफोरखौ रुमखौ बानायथ'नाय जायाखै, बानायगोन बे से दाननि उनावनो गासिखौबो खालामलांगोन आरो माने जास्ट ओरैनो 2023 जानुवारिनिफ्राय माने स्टार्ट खालामलांबाय थासिगोन आरो गासिखौबो। नोंथांमोना ओरैनो बबेनिफ्राय फैनानै बेयाव जों मैनामाथा फोथार नर्थ खारिजा बिजनि। नोंथांमोना सोरबा जयै लोगो नांदों ना हारसिङै? जयै लोगो नाङाखै, हारसिङै। बेयाव मा मोनगोन ओरैनो बर'नि जाग्रा? बेयाव गासिखौबो मोनजोबगोन, माने अमानिफ्राय मोनगोन, दाउनिफ्राय लकेल दाउनिफ्राय मोनगोन, लकेल नानिफ्राय मोनगोन आरो बिदिनो लकेल मैगं मैद्रु बेफोरनिफ्राय गासिखौबो मोनजोबनाय जागोन आरो साम' मोनगोन, अनला ओंख्रि मोनगोन आरो बिदिनो नारजिजों अमा बेदर, अनलाजों दाउ, सबायजों साम' मोननाय जागोन आरो गासिखौबो। दा बुहुत बारायबोगासिनो दङ बिदिनो आरो जिहेतु आगोलहाय एसे खम बेसेनावनो जेनेबा मोनजायोमोन, ओमफ्राय दा बेफोरबायदिनो बांलांबाय, मैगं थाइगंनि दामाबो एसे बांबाय आरो बिदिनो ना बेदरनि दामफ्राबो एसे बांबाय ओरैनो। ओमफ्राय एसे जेनेबा आगोलनिफ्राय एसे माने 10-20 थाखा ओरैनो आरो बिदि। आलासिया ओरैनो जों लेंहरदों फैलाजे बरगयारि, बर' सावथुननि फावखुंग्रि, फेस्ला फावखुंग्रि, बेखौ लिंहरदों बिथांखौ आरो बिथाङानो दिनै बेखौ मुखुलि खालामगोन आरो हास'गोन, फिथा हास'गोन। आरो लोगोसे सोरबाफोर फैबावगोन नामा? बेजों लोगोसे गामिनि बारेंगाबारि गामिनि रायजोफोर खाथि खालानिखौ लिंदों आरो बिदिनो जों दा जायगानिफ्राय फैदों मैनामाथा फोथार बेनिफ्रायबो फैगोन दिनै। बेजों लोगोसे गोबां मानसिफोर फैगोन आरो मुखुलि खालामनो। बिथाङानो माखासे खोथा फोरमायबाय। बिथांमोना दिनैहाय गोदानै बेखेवदों बिरगोस्रि जंगल रिसर्टखौ आरो बे बिरगोस्रि जंगल रिसर्टआव बिथांमोना बायदिसिना बर'नि जानाय जाग्रा मुवा बिथांमोननाव मोननो हागोन। लोगोसे बिथांमोना फोरमायबावदोंदि माखासे बर'नाव जेरै साम' खांख्राइ गासिबो बिथांमोना बे जाग्राखौ लागोन आरो लोगोसे दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलाय हिसाबै बा बिथांमोननि लांगोनाखौ फिथा गोजा हास'नो थाखाय बाहागो लाफैगोन फैलाजे बरगयारि बिथाङा। बिथांनावबो जों फैलाजे बरगयारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बे समाव जों फैलाजे बरगयारि बिथांनावबो जों बेनि सोमोन्दै गुवारै जों मिथिनानै लागोन। गोलाव समनिफ्राय जोंनि जिथु बासबारि बे मानासाव फैनाय जायफोर टुरिस्ट बिथांमोना मोनसे अनुभब खालामदोंमोन जोंनि बे जायगायावहाय मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ। जोंबो बासबारियाव जेला सम फैयो अब्ला बे फिल खालामदोंमोन, अनुभब खालामदोंमोन जे बेवहाय मोनसे रेस्टुरेन्ट नांगौ। थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनैहाय बे मानासाव मोनसे बिरगोस्रि जंगल रिजर्ट दिनै गोदानहाय बेखेवदों। खोब गोजोननाय मोन्दों, मोजां मोन्दों। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय जोंनि बर'नि जिथु फुड आइटेम बेफोरखौनो मोनगोन होननानै फोरमायदों। जेरै जोंनियाव ओरैनो स्पेसियेलि अनलाजों दाउ, सबायजों साम',
बेबायदिनो नारजिजों अमा बा अमा गोरान बेफोर आइटेमखौ मोनगोन होननानै बिगोमा बिथाङा फोरमायदों। थारैनो जोंनि टुरिस्टफोरनि जा गोनांथि बे गोनांथिखौ बे बिरगोस्रि जंगल रिजर्टनि गेजेरजों सुफुंनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो सोरबाफोर जुदि बे जोंनि बे मानास बासबारियावहाय बेरायनो फैयोब्ला थारैनो बे सुबिदाखौ लागोन आरो टुरिस्टनि जि गोनांथि जानाय बे लुबैनायखौ बे बिरगोस्रि जंगल रिजर्टआ सुफुंनानै होगोन होननानै जों आसा खालामनो हायो। गासैखौबो फैयोब्ला बेवहाय जानो फैनो थाखाय आङो खावलायहरबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।